Hello sonapwr गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे sonapwr आसा खालामो दि दिनैनि दिनावबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै sonapwr ओखिफोर दिनैनि दिनाव मादैया मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय जोंहा बिबोनांबो फैनो होनदों बेजों लोगोसे मा देखायलांनो हायो नखर संसारनि देखायलांसैलाय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला sonapwr ओखिखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होथारदो दे तो बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे sonapwr दिनैनि दिनाव नोंसोरबो आंजों लोगोसेयाव दसेखिनिखौ थाफादोलाय दे sonapwr स्टार्ट खालामलांसै दे मादैया जागायलांसै दे भिडिअखौ अन्नानै नायलांदोलाय साहा लोंनायजोंनो लोगोसे नै जोंहा दा बिबोनां फैयो नालाय नै ना एवनानै दोनखानोसै अमा दाहाय फैगोन नालाय रेडि खालामखानोसै माजों जायो बेखौ मोनथिथ'ला एवनानै दोनग्रोनोसै दा मैगङा माजों सोलियो बेखौ नायनोसै नाखौ एवबाय नै दोनथायखांबाय बारा एवला लकेलसो नालाय नाया ओरैनो एसे एवफ्रामनानै खालामसै नै थास' आथिं सायदों मादैमोनहा नै लदबथा जोंना थास' आथिङा नै सायखांबायानो मादैमोन सायखांबाय खावसे जा गोथाव दा बादियाव थास' आथिङा बेखौ सैजोबबा सेस ओंखारजोबो नै रायजोफोर लदब जि गोथाव जायो दा बादाव लदब जाजोब्बाय सैजोबनांगौसो सिया फैबाय नै जोंना बिबोनांमोनहा बियानैया दिपिरानि हाय हिन्द रुसिमायाबो फैबाय फुजानो आलासि जाफैबाय मालाय बिबै बिबौनाव बिमाय बिमानैनाव बिमा बिफानाव आंनि बिबोनाङा खेबसे लायनाया रायजोफोर नै जोंहा बिमानै लाबोनाय मिस्टि सिंग्रा लाल साहाजों लोंसैलाय गासिबो ज'नो फेमिलि जाबाय नोंसोरो नै बिसोर जाखाबावबाय नै त्रिसायाबो लाबायना नाय त्रिसा जानोसै गासिनोबो रानखाजोब्बाय बांगाल नाजों जानोसै जोंहा मैथा बांगालखौ नै दा गिदिरसोना अमाजों एवनोसै नै जोंना बिबोनाङाबो खामानि मावाबा जोंनाव मोनजाया रावबो गासिबो मावजोबनांगौ आलासि मेला बेरायहैनो नागिरदोंमोन नै अखा हायो ना मायो अखा हाबाथाय गैला गथ'फ्रा दावराव जागासिनो ओरै फारसे नै उन्दैफोर गेलेगासिनो दङ मादै सासेयाव हनै फुजा मावगासिनो दं त्रिसा हाय मा जाखो आंनि फिसा हिन्जाव मा जाखो मा जादों दिदिमोना नोंखौ मा खालामदों मैथा बांगाल संनोसै नै रायजोफोर नाजों जानोसै बेखौ
खोबहाबनानै दोनसैलाय बा दाना होनसै होबाय नै रायजोफोर जोंहा मैथा बांगालाव मोनबाय रायजोफोर जोंना नै मैथा बांगाल ओंख्रिया नाखौ गेब्ले जानो गिबाय दे आङो सनाफोर जि मानि थाखाय थाब संदों दे सनाफोर जोङो मेलायाव बेरायहैनो नागिरदों ओंखायनो संनानै गालांखानोसै ओंख्रिखौ ओंखामखौ दा संफैनोसै अमाया नै मोनसै बेबो दै रानहोनोसै गथ'फ्रा एसे बिदै जायो अमा गोरान थास' आथिङाबो नै मोनबायानो जि गोथाव जासिगोन ना गोरानजों जोंना थास' आथिङा नै लदब लदब दाबायदिनो थास' आथिं ओरैबायदि टेस्टि जाखायोना सनाफोर सनाफोर ओखिफोर नै जोंहा मेलायाव थांनो ओंखारबाय गासिबो जमा जमि गथ' गथाय हनै खावसे नुलाय हाराखै सिङाव होसिन गोसा जाजोब्बाय थांनोसै मेलायाव थांबाय नै सनाफोर मोनाबाय नालाय खोमसि खोमसि नुबाय नायफैबाय जों मेलाखौ गासैबो ज' जानानै नै ओंखाम जाबाय जोंना बिमानैया दहायनिया नै मैथा बांगाल ना संनाया अमाखौ जोङो खाजि जाजोब्बाय रायजोफोर खाजि जाजोबनाय जाबाय ओंखामजों जायासै जोङो थास' आथिंजों नाजों नै ओरै नायदो बाल एसे रसमाया गोथाव गोथावथार आंनि बे बाहागा आंनानै रायजोफोर ओंखामा जानोसै जि गोथावखा थास' आथिङाथ' दुबु दुबुखाथार जानोसै नै भिडिअ'आ एसेनोसै दे सनाफोर भिडिअ'आ एसेनोसै फोजोबनाय जाबाय बाय बाय